खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों एनडिएफबि आरो लोगोसे मुस्लिमफोरनि बागै माखासे खोथा सावरायगोन। मुस्लिमफोरा गावसोरखौ एबा मियाफोरखौ आसामनि थागिबि होननानै रोखा रोखा बुंना लायो। आसामनि थागिबिया मुस्लिमासो, आसामनि थागिबिया बर' एबा आहमा नङा होननानै खुला खुलि बुंना लायो मुस्लिमफोरा। आहमफोरा बाहेरनिफ्राय एबा बिदेशनिफ्राय फैनायसो, अरिजिनेल थागिबिया जों मुस्लिमफोरासो होननानै खुला खुलि बयनिबो सिगाङाव बुंना लायो। दा जियानो जादोला रायजो राजा नोंथांमोन, एनडिएफबिनि मोनब्रैबो हानजाया दिनै खौसे जाबाय। एनडिएफबिनि मोनब्रैबो हानजाया बिटिआरनि गोरोबथाखौ आबुं महर होनो बर' रायजो राजाफोरा हास्थायनाय बायदियै दिनैनिफ्राय खौसे जाबाय। गोबां गोजोनथाव खौरां रायजो राजा नोंथांमोन। थारैनो बिथांमोना जोंनि बर' रायजो राजानि हास्थायनायखौ मोगथां महराव लाबोबाय। गोदान राजखान्थि आफाद दाफुङालासिनो दिनै एनडिएफबिनि मोनब्रैबो हानजानि सुबुंफोरा दिनै खौसे जाबाय। बे खौसेथिया गासैबो सोमावसारग्रा आफादनि थाखाय जागोन होननानै बिथां गबिन्द बसुमतारिया फोरमायो। जोबोर खुसि एबा रंजानायनि खौरां, जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरा थारैनो खौसे लामाजों आगान होबाय। दा बेनिनो मुङाव गोजोननायजों लोगोसे खनसे जै बर' हारिनि। आं दिनै जोबोर गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जोंनि बर' रायजो राजाफ्राबो गासिबो गोजोनबाय जानो हागौ। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, एनडिएफबिनि मोनब्रैबो हानजाया दिनै खौसे महर लाबाय। बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनानै दावहा नांगिरि बिथां रन्जन दैमारि, बिथां गबिन्द बसुमतारि, बिथां बि सावरायग्रा बिथांमोना गासिबो खौसे महर लाबाय। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ मुस्लिम आरो लोगोसे एनडिएफबिफोरनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। जै बर' हारिनि। रायजोफोरा बे खौसेनि बागै मा सानो, नोंथांमोना मा सानो बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्टखौ फुल खालाम। आरो लोगोसे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइकबो खालामनानै हो।